सावरायनो प्रमद बर' नोंनो बुंदों एनडिबिनि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया जास्ट रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ दङ भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय फेरेंगानि खुगानिफ्राय एनडिबिया जेबो जेंना गैया एनडिबिया जेबो जेंनानि गैया आं नैबेखौसो बुंगोन एनडिबिनि जायफोर रिटायार लानाय जायफोर डिसार्ज लानाय जायफोर आर्मि पुलिसजों बुख्रुब सुख्रुब खालायजानानै मालाबा समाव गुलि नांजानानै न'आव जिरायनानै थानाय आरो गुबुन गुबुन रायजोआव थानाय समाव माइरं बानानै अबेबा समाव गुलि रोगानाय मालाबा समाव सिलाइ रोगानाय मालाबा समाव माबा मोनसे रोगानानै बेसेबांबा गोजौ गोजौ हाजो गाखोनानै मालाबा हाजोनिफ्राय गालिननानै गोलैयो बेबायदि समाव मालाबा सोरनाबा खामि हारा बायनाय सोरनाबा आथिं बायनाय बिथांमोना दिनै मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायाखै बिथांमोनखौ दिनै एनडिबिनि सावरायनाया दिनै जोबथा आरो एनडिबिनि एकर्डआ जादोंबा दिनै बुंनांगोन जायफोर रिटायार लानाय बिथांमोननि जेंनाया जोबस्रांनांगोन जायफोर डिसार्ज लानाय बिथांमोनहाबो माखासे बिथांमोननि जेंनाया जोबस्रांनांगोन आरो गुबुन गुबुन रायजोआव थानानै जेब्ला माइरं बानानै माबा मोनसे गिलिर बुस्थु रोगानानै मालाबा समाव खामि हारा बायनाय आथिं बायनाय माबा मोनसे बेमार जानानै न'आव गोलैसोनानै थानाय बिथांमोननि जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होदोंना होआखै आरो जायफोर दिनै केस गोनां बिथांमोननि अवारेन्टआ दिनैसिमबो सुस्रांजायाखै जायफोर दिनै केस गोनां बिथांमोना दिनै न'आव थानो थाखाय सुख गैया आरो जोबथेसालियाव थानाय एनडिबिनि जायफोर सिनियर जुनियर देरनोब्ला सारखौ लानानै साफ्रोमबो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव गुबुन रायजोआवबो दं जोंनि आसामावबो दं नाथाय दिनै फेरेंगाया मा बुंनो सानदों आं दिनै बेखौनो बुंगोन फेरेंगाया एनडिबिआफोराव थानानै खेबबेसे माइरं रोगानो मोनखो खेबबैसे सिलाइनि गुलि रोगानो मोनखो खेबबैसे हाथियार रोगानो मोनखो खेबबैसे हाग्रा बंग्रा थानानै गावनि जानाय लोंनायखौ बिखुङाव लानानै अबे हाजो गाखोनो मोननाय बुंनो हागोन नामा मालाबा समाव बेसेबांबा गोलाव हाजो गाखोनायाव बिखुङाव थफ्ला लानानै मालाबा गालिननानै गोलैनाय समाव आथिं लोरिनाय आथिं बायनाय माबा मोनसे खामि हारा बायनाय बिथांमोना दिनै मोजाङै ट्रिटमेन्ट लानो हायाखै बिथांमोननि ट्रिटमेन्टखौ सोर होगोन आरो लोगोसे आबसुनि समाव सारनायाव मालाबा समाव गुलि नांजानाय मालाबा समाव आर्मि पुलिसजों बुख्रुब सुख्रुब खालायनानै जोबथेसालियाव लांनानै दिनै बिथांमोननि जेंनाखौ सोर सुस्रांगोन आरो बिलटिनि समाव सारनाय टाइमावबो बेबायदिनो एखे बिथांमोननि माखासे जेंनाखौ सोर सुस्रांगोन एनडिबिनि जेंनाखौ दिनै बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिनि थाखायनो आं फेरेंगाखौ खावलायो सैथो एनडिबिया मानो जेंना गैया मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ बेखौ गासैनोबो होनो थाखाय रायलायनाय जादों एबसुनि मुंख्लं जि 1135 बिथांमोननोबो गासै जि लिस्ट दङ बेवहाय एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टजों थिग खालामनाय जाबाय फेस वाइजआव होनाय जागोन बिएलटिनिखौ आगोलावनो मोनदों माखासेया मोनै जिफोर थालांदों बिथांमोनखौ जोङो सानबाय थादों आरो एनडिबिनिया दासिम 200निख्रुइ बांसिन मोनबाय आरो 360 बावैसो मोननो थांगासिनो दङ जिखिनि स्क्रुटिनि खालामदों स्क्रुटिनि जाबा बेखौ होलांबाय थानायनि थाखाय बेबस्था लानाय जादों बेवहाय आसाम गभर्नमेन्टआबो जेबो उसुबिदा गैया जोंहाबो जोंनि फारसेनिफ्राय नारसिननाया अरायसम दङ दा नंखायनो बे गासैबो मुंख्लंफोरा जाहाथे एक्स ग्रेसियाखौ मोनो अनसुंथाइखौ मोनो बिनि थाखाय जोङो हाबा मावबाय थादों मा सावरायनो प्रमद बर' नोंनो बुंदों बिटिआर एकर्डजों साफ्रोमबो आबसुनि समाव सारनायाव जाय बिथांमोना दुखु दाहा लानानै बिथांमोननि माखासे जेंनाया सुस्रांजागोन आरो बिलटिनि माखासे थालांनाय जेंनाया सुस्रांजागोन रायजो राजाफोरनि जेंनाया सुस्रांजागोन एनडिबिफोरनि जेंनाया सुस्रांजागोन दिनै मानो थाखाय सावरायदों होननानै बुंखो सावरायदों खोथाया दिनै फैया 14 सेप्तेम्बर खालि बिसे जन बिथांमोननो जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव साबैसे बिथांमोननि न'खराव साख्रि सोनानै होनो हागोन आबसुनि समाव सारनाय टाइमाव साबैसे मुंख्लं जानाय बिथांमोननो साबैसे साख्रियाव सोनानै होनो हाखो बेखौ स्पष्ट बुंनो हागोन ना हाया बिलटिनि समाव सारनाय टाइमाव जायफोर साफा सानै थालांनाय साख्रि लायालाफानो बिथांमोननो साबैसे साख्रियाव सोनानै होनो हागोन प्रमद बर'आ बेखौ ससियेल मिडियाआव बुंनो हागोन ना हाया आरो रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो बर'नि सोमावसारनायाव बाहागो लानाय रायजो राजाफोरखौ साबैसे साख्रियाव सोनानै होनो हाखो बेखौ 14 सेप्तेम्बर एनडिबिनि मुंख्लं सानखालि बुंनो हागोन ना हाया आरो साफ्रोमबो एनडिबिनि जायफोर आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं होलांबाय बिथांमोननि न'खरनो साबैसे साख्रियाव सोनानै होनो हाखो बेखौ जोंनि बर' मिडियानि जोंनि बर' निउसनि गेजेरजों फोरमायनो हागोन ना हाया
दिनै आसाम सरकारनि दिनै मानो खोथा फैखो नोंनो बुंदोंमोन सानसे समाव दिल्लीजोंसो डाइरेक्ट बिटिआरनि माखासे दफाफ्रा बिटिआरनि माखासे जौगानांगौ माखासे थाखा फैसाया दिल्लीजोंसो आसाम सरकारजों जेबो कानेक्सन गैया नोंनो बुंदोंमोन प्रमद बर' आसाम सरकारजों जेबो कानेक्सन गैया दिल्ली सरकारजोंसो डाइरेक्ट कानेक्सन दिनै बोरै आसाम सरकारजों सावरायगासिनो दं सावरायनायनि खोथाया दिनै फैया दिनै नों बुंनांगौसो टिआर एग्रिमेन्टआ मोनफ्रोमबो साख्रिनि बा थाखा फैसानि मोनफ्रोमबो बर'फोरनि माखासे जेंनाया दिल्ली सरकारजोंसो सावरायनानै सुस्रांजागोन आसाम सरकारजों जोंहा जेबो कानेक्सनानो गैया होननानै रोखा रोखा बुंदोंमोन प्रमद बर'आ दिनै मानो थाखाय दिनै आसाम सरकारनि खोथा दिनै आरो बेरखांबावखो प्रमद बर'खौ आं सोङो दिनै मानो थाखाय आसाम सरकारनि खोथा ओंखारबावखो दिनै जों आसा खालामो फैबाय थानाय 14 सेप्तेम्बर खालि साबैसे एक्स एनडिएफबिनि मुंख्लं न'खरनो साख्रियाव दैथायहरनो हागोन आरो बेखौसो नेनानै दं प्रमद बर' सार 14 सेप्तेम्बर एक्स एनडिएफबिनि मुंख्लं सानखालि साबैसे एक्स एनडिएफबिनि मुंख्लं न'खराव साख्रियाव सोनानै होनो हागोन बेखौ ससियेल मिडियायाव रोखा खालामनो हागोन ना हाया आरो जायफोर आबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जायफोर बिथांमोननि न'खरनो साबैसे साख्रियाव दैथायहरगोन बेखौसो जों खोनासंनो नेनानै दं आरो जायफोर रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोना जायफोर गावनि आगोमा जिउखौ बावसोमनानै दिनैसिम जेबो सरकारनि हेफाजाब मोनाखै बेखौ बेसेबां सुस्रांनो हागोन बेखौसो जों नेनानै दं एनडिएफबिनि साबैसे बिदा फंबाय बिमा बिफानो माबा मोनसे एककालीन बेसेबां होगोन आरो खैजननो होगोन आरो बेसेबां आरो होनो दंबावो आरो बेसेबां होगोन 14 सेप्तेम्बर खालि बेखौसो जों नेनानै दं प्रमद बर'नि खाथियाव प्रमद बर'आ दिनै आसाम सरकारजों सावरायदों होननायखौ जों खोनासंनो लुगैया दिल्ली सरकारजोंसो बिटिआर सरकारा सावरायनानै मोनफ्रोमबो बिटिआरनि माखासे मोननो गोनां पावारा दिल्ली सरकारजोंसो होननानै बुंदोंमोन दिनै मानो थाखाय आसाम सरकारनि खोथा ओंखारबावखो प्रमद बर'